इलेक्सननि समाव बर'फ्रा मा जायो? बिराद डेन्जार जाबाय नामा बर'फ्रा? गुबुन गुबुन हारि, गुबुन गुबुन स्टेट, गुबुन गुबुन रायजो, गुबुन गुबुन हादोरफोरनिख्रुइ नेक्स्ट लेभेलनि गोरों जाबाय नामा इलेक्सन गेलेनो? थारमाने जाय जिनिसफोरखौ स्टेटआव खालामा, गुबुन हारिफ्रा खालामा, गुबुन हादराव खालामा, जोंनियाव आनकमन जाबाय थायो जे फिसा जायगायावनो बर'फोरनि गेजेरावनो पार्टिजों पार्टि, माने जोंजों बुज्लायनाय। थांनाय बोसोरावबो खोमा बुसिलायदों, देग्लायबो ससियेल मिडियाफ्राव नुलाबायदों बुज्लायनाय, एटाक खालामलायनाय। माने नेक्स्ट लेभेलनि एक्सपार्ट, बिराद टेकनिक गोरों, बिराद सोलो गोरों जाबाय नामा? इलेक्सनाव बुज्लायथारनांगौ, मोनसे गोदान ट्रेन्ड लाबोदों जे। थारमाने बेयाव आं बुंनो सानो, बर'फ्रा मोनबोनि नेक्स्ट लेभेलनि गोरों जायाखै, माने बेकवार्ड लेभेलनि जालांदों मानसिफ्रा, जाम्बा टाइपनि जालांदों आरो बर'फ्रा। पलिटिक्सखौ लानानै, बिसायख'थिखौ लाना ओरैबायदि सिरियास, माने गोरबो बिखा थै रोदा रोदा सोनानै लायो। मा नांजानायनि पलिटिक्सखौ एसेबां थै रोदा रोदा सोना लानानै बुलायनांगौ, नांलायनांगौ जाखो गावबा गाव? बे मानसिफ्रा जाम्बा। जाय मानसिफ्रा, जाय पलिटिकेल पार्टिनि मानसियानो जाया मानो, जाय माने दावराव दावसि खालामो इलेक्सननि समाव, बुज्लायो, नांज्लायो, हमज्लायो, बै मानसिफोरखौ आं बुंदों, बै मानसिफ्रा जेबो गियान गैयै, जेबो पलिटिकेल नलेज गैयै, कनस्टिटिउसनेल नलेज गैयै, आरो इभेन पलिटिकेल नलेजआथ' गोजाननि बाथ्रा, ओरैनो साधारन गियान गैयैबो मानसि। बेफोरो जेबो रोङा। बिसोरो जास्ट बुलायनो रोंगौ, लोंनो रोंगौ, जानो रोंगौ, नांलायनो रोंगौ, रागा जोंनो रोंगौ। नाथाय रागा जोंनाया मा जिनिस, नांज्लायनाया मा जिनिस, बुज्लायनाया मा जिनिस, बे जिनिसफोरखौ बिसोर मिथिया। बुज्लायबा नांज्लायबा मा जायो, जेबो मिथिया, जाम्बा। आरो बै जाम्बाफ्रा इलेक्सनफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। पार्टिजों लोब्बा थानाय खामानिफ्राव, इलेक्सनजों लोब्बा थानाय खामानिफ्राव बै जाम्बा मानसिफ्रा, जि पार्टिनियानो जाया मानो, बर'नि बांसिन मानसिफ्रा मुखुब जानानै दोङो होननानै बुंबाथ' मोननै पार्टियानो दा। बिदिजों हारि जौगानायनि जेबो खामानि मावनो हाया, लासिं सिं आरोखि। आरो बेबायदि जाथाया फ्राय माने क'क्राझाराव जाबाय थायो। आरो मा क'क्राझाराव बिराद गोरों गोरों मानसि जाबाय नामा? माखौ लानानै पार्टिजों पार्टि, मानसिजों मानसि गावजों गाव बुलायनांगौ जाखो? बे बिसायख'थिनि समाव मा मोनदों नोंसोरा पार्सनेलि? हारिनि थाखाय माबा मोनसे जौगानायनि खामानि मावहोनायाव नोंथांमोन बायदि मानसिया बुलायबासो जौगानाय जायो नामा? हारिया जौगानाय जायो नामा? मानसिफ्रा इलेक्सन खाथियाव बुलायबा बिराद जौगानाय जायो नामा? जौगानाय जाया। बेफोर जाबाय माने गोग्लैसोना थानाय बानायो, बिराद माने आनसिभिलाइज सोदोमस्रि मोनि मानसिफोरखौसो बुजायो बेफोरो। ओंखायनो साननानै मालाबा फाग्ला जायो। बै माने बिसायख'थिनि समाव बुलायग्रा मानसिफ्रा सोदोमस्रि मोनदों ना मोनाखै? बिसोरो मोख्रानिफ्रायनो मानसि जानो रोंदों ना रोङाखै? बिसोरो जुनार आखुआनो बांसिन दङ नामा बिसोरनियाव? ओरै साननाय फैयो। आरो बांसिन बे जाथाया जाबाय थानाय, बांद्राय हाइलाइट जानाय जाथाय, बेबायदि समाव, इलेक्सननि समाव क'क्राझारावनो खोनाबाय थायो। क'क्राझारनि मानसिफ्रा मा जाजोबखो? इलेक्सननि समाव खोमा बुसिलायनाय, हाथर खुबैलायनाय, सोरनिबा अफिस बुख्लाबनाय, बेफोर मा खामानि? बेफोर आनसिभिलाइज, सोदोमस्रि मोनै जुनार आखुनि मानसि आरो जुनार आखुनि मानसिनि खामानि बेफोरो। बिराद सानना जे आं बुलायनो हादों, जोङो जोंनियानो राइट, सोरखौबा एटाक खालामनो हादों माने साक्सेस, जोंनियानो राइट, जों बुनो हाबाय। नंथारा। बे जाबाय जाम्बा, सोदोमस्रि मोनै, जेबो बुजि रोङै पार्टि आरो मानसिफोरनि खामानि बेफोर। बेबायदि खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। खिन्थु बेबायदि जाथायाथ' गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोराव जायाखै। जोंनि बिटिआर आव, बिटिसि आव क'क्राझारावसो खनले खनले जाबाय थानाय खोनायो। मा क'क्राझारनि मानसिफ्रा मा जाजोबखो? इलेक्सनखौ लाना बांद्राय सिरियास लानायनि खुनु खोथा गैया। पावाराव नों, पावाराव जाय पार्टियानो फैया मानो, जाय मानसियानो फैया मानो, बियो आयेन बायदियै, नियम बायदियै खामानि मावखागोन आरो मावखानांगौ। बियो सोरबा पार्सनेलि डेभेलपमेन्टनि थाखाय नङा, हारि हिसाबै डेभेलपमेन्टनि खामानिखौ बि मावखानांगोन। नोङो भट होबा थुथुआबा था।